खुलुमबाय आंनि दालि मिजि ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय अग्निगड़ पार्क। नै टिकेट दानबाय अग्निगड़ पार्कखौनो आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामबाय लोगोफोर। नै बैयो मेन गेट, जों बिथिंनो दा हाबलांगोन। गोबां मानसिफोर नायनो फैयो पार्कआव। ओमफ्राय नै पार्कआव हाबलांनानै उषा देवीखौ नुसिगोन। बै उषा देवीयानो जाबाय बान राजानि फिसाजो। उषा देवीया सानसेखालि हराव मोनसे सिमां नुदोंमोन। सिमाङानो जाबाय सासे सेंग्रा आरो बे सेंग्रायानो जाबाय अनिरुद्ध। बिलोगो चित्रलेखायाबो जोबोद आखा फाखामोन सावगारि आखिनायाव। सिमांखौ बिलोगोनो खिन्थाबाय आरो बिलोगोआबो सिमां बायदि आखिना दिन्थिबाय। अब्ला मिथिबाय बे सेंग्राया अनिरुद्धसो, श्री कृष्णनि फिसौला। बेनिफ्राय बिलोगो चित्रलेखायानो अनिरुद्धखौ गावनि माया जादुजों उन्दुनायखौ दिखोना लाबोबाय। दिखोना लाबोखांनायनि उनाव नै बिलोगो उषा देवीखौ हाबा होबाय। हाबा होनायखौ खोनानानै बिफाया जोबोद रागा जोंबाय। रागा जोंनानै नै शिब आरो कृष्णनि गेजेराव हरिहरन दावहा जाबाय। आरो गोबां मानसि थैनानै थै बोहैनायखाय तेजपुर होननानैबो मिथिनाय जाबाय लोगोफोर। अग्निगड़ पार्कनि उषा अनिरुद्धनि सल'आ एसेनोसै। तेजपुराव मा नुयोमोन अग्निगड़ पाहाराव? तेजपुराव बान राजानि काहानि नुगोन, ओमफ्राय उषा, ओमफ्राय चित्रलेखानि नुगोन, नायनोबा बायदिसिना दङ। बायदिसिना ब्रह्मपुत्रखौबो नुहुरो। ब्रह्मपुत्र सेरावनो दङ। ओंखारलांनानै थांजायो। नै गोबां मानसि नायनो फैदों। मन्दिरा माबायाव